बेले हमबाय सिनी मीडिया रखनो तिनी चंग एक्चुअली अमो चिनी खुमटेया बाजार बेलबारी ब्लॉक नि अंदर खब जागो ते 12 टाकरजलो नि कॉन्स्टिट्यूएंसी नि बिसं खब जागो ओ आमसाइनी बरक बेले खाम बेन तामना करं आरो मा आगिन चिमन खनाजा मो चिनी एमएलए फानबाय जों एमएलए फानबाय के पायै ताबो कामी कामी आमसायो पारा पारा थांगे जे जागो किसा काहाम करं तामनाय दङो जों अम हायजागोना सिलेक्शन खायै जों बागै दङो आरो बो साना थाखाय जों आं अमन मासाव जेटा गोबां मा जराव जों बेन रक नांगौ आफोर माया रक अंगु गा तामने बर तामना जे दङो किन्तु इंस्ट्रूमेंट करिनि बागै बर तामी माया अंगै थाङो आर जों बासा जदिउ फाइनान्शियली अनेक समय प्रॉब्लम अंगो पाइना मुसुम पाइमे अंगो कम हाय नासिगिनो जों तिनि वानसक लाइक जे जों जदिउ हाय कायसा जदि बागै मांखांके बेलेक्शन चाव कारण बरनि फेमिली फनंतु ताइ सोसाइटी फनंतु जों बरनि फेमिली रो बहानि काहामकै जेसेक मानसा जों बरनो सुबाय मानि कलायो आरो अमबायनो बरनि फेमिली चलने आमतिबो कक गया त जस्ट कायसा जों जे मामानि जों सुबा लाइखया तायरो फाइमानजक फाइखया चिनि लोकल एमडीसी तंगो चिनि जे दा गणेश ताइ चिनि दा सुग्राम तंगो ए चिनि ब्लॉक नि वाइस प्रेसिडेंट तंगो ताइ जो चिनि सिकारक तंगो जों मनो खासरांगो जेटा बरक अमबायफोन जदि किसा जदि सुबा जाखांके जों बहायनो खुसि इंनाय एवं बरबो खुसि इंनायनि जों अमाय वानसुनि नेक्स्ट बছर नि बागैले नोंथां वानसुक दंथाबो आदि एक्चुअली ताकासे कयमंबो दंगो आमसानि जतो लुकुरकनो जों मनो पाइथक बाखाम हाया गोबां माया दंखो कारण मो 12 टाका जलांका प्राय 29 ता बिसि दंगो भोटार सिनी बरमुना एमएलए बो जेबिनी एमएलए फान मानमानि बिसिंतै बजमन साक बिनि फानबाय अबहाय प्रोग्राम रखलाय नानि बागै बा प्रोग्राम खालाय बखौबो मोजागोन अबहाय के माने बागै दङ बनि बागै आं सिनी अनारेबल एमएलए बन ब्लेके हामबायरो चिकन सा प्रोग्राम में बिसिंतै फोरबो दिनै आरो खुमतिया आमसाया जानो जे तावनाय सिनी अबफंनि कैसे पेशा बरक अमा हायखनो साल पलक मारमै बरक खामतामै बरक नुकुं सलिरै दङ आयका अमा हायखनो बरक दुइता विलेज मिलै बरक कैसे 3000 और 3 न सिनी बरमुना एमएलए बिनि फान बकेराबो किसा खामदल न कैसा बागनानि बिगि थांत वाहाय के बरक फ्री ऑफ कॉस्ट मागना बाबा के रही दङ बने बने सिनो ऑनरेबल एमएलए बसुरो अबसिमिया जेहेतु बिनि अंडर जेचिने 29 ता विलेज दङनि ओ 29 ता विलेज केवल खाम केवल के जारा जे हिंदू तंगनाय जेमन नामगान सापनाय बरक न हंके ब बरक हमन नक मुखुं चाइ तंगरा बनि फेमिली काहामुंथों बनि फेमिली व अमहाय माने पाइनानि रागा बरक अनेक किसु प्रॉब्लम व गाबन बागै बजत मानसा बागै दङ अमहाय केला आं ते कैसा खास सुरुं जातमानि गबसे जोंरा एडिसी जेचिने कन्डिशन नोबो जोंरा बुद दुख अप्लाई खालायका पियाबा सिनारने बरमुना एमएलए सॉरी एमडीसी